खारसिनायखौ हमथाना बे गाज्रि बांसा नङा, हमथाना। हिनजावफ्रा हासुनायखौबो बांद्राय हमथाबाय थायोना, ओंखायनो गथ' आदाराव खिनायाव उदैयाव अन्थाइ जायो खिया। अन्थाइ जालायनोसै एकदम हासुनायखौ हमथाबाय थाबा अन्थाइ जायो अन्थाइ। हिनजावफ्रा हासुनायखौबो बांद्राय हमथाबाय थायोना, ओंखायनो गथ' आदाराव खिनायाव उदैयाव अन्थाइ जायो खिया। आं एसे डक्टरबो नालाय। नंगौ, हासुनायखौ हमथाना बे गाज्रि बांसा नङा, हमथाना हासुनाय खिनायखौ हमथाना। मा गाज्रि मोनो बिदि होनबा? आं माने साइन्सबो एसे फरायफ्रामनायखायनो लाजिनो ओंखारलायलाङा। दा मानसियानो दाबो फैया, आयै एथ' गोबाव। जिखुनु जा बिसिजों अनलायबाय थानांगौ। बुनांगौब्लाबो बिसिजों उन्दुलांफुनाव थाव सोला, आरो फिसायखौ बुनांगौ दंब्लाबो उन्दुलांफुनाव थोबबायै सोबानानै बाहेरायाव ओंखारनानै था आरोखि। आं मा मिथिगौ माबा मोनसे बुंबा बिदि बुलायनो नाङा, दाय जायो। औ औ बेनोबाव गाना आं गान गोदोनि गारनानै बे प्रग्रामखौ गाजा गोमजा लैहोर लैहोर जाफुंहोफैदों। बेफोरबायदि मानसि मोननांगौ आजिखालि बिराद थान मान। Very difficult to get such people in the world nowadays. नङाबा नंखागौ बिदिनो थायो इंलिसा। दा ओंखायनो बयखौबो खुलुमहरबाय। आंनि अननाया नोंथांमोननि देहा सोलेराव सिथाबनानै थाबाय थाथों बिदि आरोखि। देहायाव अननाय थाबासो आंनाव फैगोन, नोंथांमोननि अननाया फैसा महरै आंनाव फैगोन आरोखि। बेनिखायनो आं खुलुमहरबाय जोबनायाव बयखौबो गोजोनथोंसै। रायजोफोरा हगार हरनोसै नामा? माथो रावबो थाथ'बो होनासै। दासो बिदाय लालायलांबाय मानसिया, दासो थाथ' होनना जायो।